है मबाइलखौबो बेसे नायबाय थानोलै बालायलाङो सम सम। फेसबुक, इन्स्टाग्राम, इउटुबफोरखौबो बेसां नायनो बानाय मोनोलै आङो। इउटुबावबो मा भिडिअ नायनो। आदायासो उना खानानो मबाइल लानो मोनाखै, जेबो नायनो मोनाखै आरो बिबारि बाजैखौबो फन खालायनो मोनाखै, रायज्लायनो मोनाखै रावजोंबो। खम दुखु मोनदोंना आदाया। आंसो नुनानै बोरैबा मोनलायदों। नङाबा आङो आदाखौ आंनि मबाइलजों फन खालायनो होगोन र' बिबारि बाजैखौ। दायो होगोन र' आङो। आया है गम मोननाय नङा दे, मोनथिनाय नङा। आया जेब्ला खिनो थांगोन ना अब्ला आदाखौ आङो सिरि सिरि लिंनानै फन खालायनो होगोन। बिदिनो खालायनांगोन, नङाबा ओंखाम संनाय टाइमावबो हरनो हागोन आदाया। गम मोननाय नङा, मोनथिनाय नङा। आदाया अबाव थांखो? र' आदाखौ खिन्थाहैनि र'। आङो एबारनिफ्राय रावखौबो फोथायला। फोजोंसारा आंखौ गारमारबाय। आङो मालाबाबो सानाखैमोन बियोदि आंखौ ब्रेकआप होगोन होननानै, गारगोन होननानै। एसेबां गोदै गोदै रावजों बुंखायोमोन बियो। आङो लाइफआव रावखौबो गोसोथोला आरो फोजोंसारखौ बेसेबा मोजां मोनखायोमोन, बेखौ गथ' फोथायखायोमोन। बियो आंखौ फोथाय खेबस' खालायना गालांबाय। नाथाय बियो आंखौ मानि जाहोनाव बियो आंखौ बिदि गारखो? आङो मा गोरोन्थि मावनायमोन बियोदि आंखौ? आरो मायबाफोर जुदि गोरोन्थि जानायमोनब्लाबो बियो आंखौथ' खिन्थानो हायोमोन ना, आङो निमाहा बिगौमोन। बिदि जेबो बुङालासिनो सिरि सिरि मानसिखौ बिदि गारखुमायो आरो। मा बुङामोन बियो आंखौ सिगाङो? नोंखौ मोनाब्ला थांना थानो हानाय नङा सना, नोंखौ मोनाब्ला आङो थैगोन। मा बुङामोन बियो? नाथाय दिनै बियो आंखौ सिरि सिरिनो नेवसिलांबाय, जेबो बुङाबानो। मानि जाहोननि थाखाय नोङो आंखौ नेवसिलांखो फोजोंसार? आंनि खाफालाव रावखौबो मोननायानो गैया खोना। आइयाबो नेवसिलांबाय, आफायाबो नेवसिलांबाय, आरो दा नोङो फोजोंसार, नोंबो नेवसिलांबाय। जायगाया मोस्रोमाखै, थांथारनांगोन दिनै। बोरै थाङो आरो आंहा देयाखै, मालाबा फैलायगोन। आयु बिबारि आब'लाय माला थब जना थादों बेयावलाय हारसिंनो? ओरैनो सान्दुं सायदों र' एसे, गोजांसोनाय मोनदों आंखौ दिनै। दिनै माबा गोजांसोदों न', सान्दुंआबो बारा गैया। गायदे आगै। ओमफ्राय आब' लोमजानाया हामथारबायना? एकदम खतम ना? माबा फिनिश जाबायना लोमजानाया? गायदे आगै, हामबाय दे। नोंनि थाखाय हामबाय। नों गैयामोनब्ला खिजानिबा आं थैसिगौमोनसो खोना। बिबारि आबौ मादि थैनायनि बाथ्रा बुङो नोंबो? थैबानो थैलाबायनोसै। लोमजानायानो बाराद्राय जादोंमोन आंनिया। थैया दे, थेवब्लाबो थैयामोन। बिबारि आब' आङो न'आव थांसै। मानो? दिनैखिनिखौ थाथारदो गायदे आगै, जेबो नङा दे। मादैनो खिन्थाहर फन खालायनानै। बिबारि आब' थाला होननानै गोबां सम थाबाय दे आङो। थाथ'ला दे, दा उनाव थासिगोन। दाबि आङो मास मोनसे नङियावनो फैबावगोन, हर थागोन होमबानिया आरोबाव। सानसेखौसो माखौबा, नै मोनासिगोनानो। मोनाथ'आ, गोबाव सम दंबावो। दिनै थाथ'ला दे मोस्रोमाखै दे, गाज्रि मोननाङा। बिबारि आब' आरो मोस्रोमाखै गाज्रि दामोन। मानो होनबा आइयाबो आंखौ लिंगासिनो, हारसिंना आइयाबो। दा आं गैयैखाय हास्रिस्रि मोनदोंनो। हारसिंखाय थानो हागौ गिया, थेवब्लाबो हास्रिस्रि मोनदोंनो, बेनिखायनो लिंबाय आंखौ। नंमारगौ देनाय, मादैयाबो हारसिं नालाय, बेनिखायनो दसेसो मोनदों बियो, बेनिखायनो लिंगासिनो नोंखौ। माबा बिबारि आब' ओंखाम ओंख्रि मोनबायबा आङो जानानै डाइरेक्ट थांखानोसै न'आव। मोनबाय थौआखै, खुरना हैनोसै। ओमफ्राय आंबो जाम्बि रखम नोंसोरनो ओंखाम खुरना होनो गारै सान्दुं सायबाय थादों आंबो। आब' जेबो नङा। गायदे आगै, नोङो मास मोनसे जायियावनो आरो फैबावदे। जोंबो दरसेसो मोनो थानो, रावबो गैयैखाय।
लाइमोन आब'खौबो लिंदोंमोन बेबो फैया मालाय बिबारी आब' जेबो टेंशन नहीं लेना का अपन दान मोनसे जायगायावनो हम फिर से आएगा तुम्हारा घर बिबारी आब' दे फै आगै थुदो दानिया गायदो आगै खाना खाने के लिए चलो बिबारी आब' बिबारिजों रायज्लाया नै दिनै सप्तासेनि बारबाय माबा सानदों दा बिबारिया आंखौ मा सानबावनोखाय बियो आंखौ थकेबाज होननानै सानबाय आरो बियो उफाय गैया बिबारि सना आं दा मा खालायनो आं दा मजबुर नोंखौ दाबो मालायनि मबाइलजों फन खालायनो हायो आङो नाथाय बोरैबाय जुदि आइया जुदि मोनथियो होनबाना मा जागोन आइयाथ' मायबा मोनसेबाबो खालायना लागोन बेनिखायनो आङो सना उफाय गैया जादों नोंखौ फन खालायनो हायाखै नोङोबा दा आंखौ मा साननानै दं नोंथ' आंखौ ब्रेकआप होबाय होननानै सानबाय आं मोनथिगौ थकेबाज होननानै सानबाय नों आंखौ मोनथिला दे आरो खाफालावबा मा लिरनाय दङ आदालै मायो आदालै आं नोंखौ मायबा मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा लैथोस्रि आदालै नोङो बिबारि बाजैखौ फन खालायनो मोनैनि बेसेबा दुखु मोनगासिनो न' आं मोनथिगौ औ मोनदों आङो दुखु थेवब्लाबो दुखु मोनबा दा मा जानो आइयानो बिदि बाथ्रा बुंना दोनबाय फनखौलाय खालायनो हागौ आं लैथोस्रि नाथाय आइया जुदि बोरैबाय मोनथियो अब्लानिया मा जागोन आइयाथ' मायबा मोनसेबाबो खालायना लाथारगोन ना आइखौथ' नोङो मोनथिखागौ बोरै औ आदा मोनथिगौ आंबो आइखौ बिदि माबायदि आदालै नङाबा नोङो बिबारि बाजैखौ आंनि मबाइलजों फन खालाया मानो एसेबां गोबाव जाबाय बिबारि बाजैयाबा दा मा सानदों नोंखौ आरो बिबारि बाजैया गोजानि दुखुआवनो ओंखामबो जायाखैबोथ' जानो हागौ ना नोङो खेबसे खबर लाथार सिरि सिरिबाबो आं खिन्थाया दे नाङा खोनालै लैथोस्रि आं गियोलै आदा नोङो आंखौ फोथाया आरो नोंखौथ' फोथायो थेवब्लाबो आइया जुदि फन खालायनायखौ खोनायो अब्लानिया मा जागोन दायो आदा बोरै खोनानो बिलाय जोङो माबाना आइया खिनो थांबा बा ओंखाम संबासो फन खालायगोन ना खोनानाय नङाथ' अब्लानिया बोरै खोनानोखाय खोनाया दे र' आदा नोङो थाथ'लाय आङो आइखौ नायना फैनि र' माबा खालायदों थांलाय नोङो खिन्थु आइया रायबाबो खिन्थामारनाङा दे आं माबा गिनायबो मोनोलै है आदा आं मानो खिन्थानो आंनो फन खालायनो होदों नोंखौ फोथायदे आदा नोङो आंखौ फोथाय दे होमबा र' नोङो कसम जा खिन्थाया होननानै मा कसम होनना बुंलाय नैलै बिदानोबो मा कसम खिन्थाया दे जाबाय दे फोथायबाय दे फोथायमारबायथ' आदा ना आरो कसम जाबावनांगौ दे नांला र' होमबा आङो नायना फैनि आइखौ नोङो मबाइलखौ लाखिना दोन नङाबा ओमफ्राय नोङो आंनि रुमाव थां ओमफ्राय आंनि रुमाव थांनानै आं ड्रयिं आखिनायफोरखौ नोङो नायबाय था औ दे जागोन दे नों आदा मबाइला ला आरो आंनि रुमाव थां थांसै होनबा आङो दे थांदो थां दानिया आङो आइखौ नायहैनोसै माबा खालायदों दिनैलाय बोथोरा मानो एसेबां गुसुहाय बिदि एसेबां गुसुआव दुगैनो बासैहाय आङो बुरै देहाना हाथारला गुसुफोरखौ सहायनो गोजांनायफोरखौ दै गुदुं एसे फुदुंनांगोन र' नङाबा दुगैनो हानाय नङा दै गुसुजों इसोर आयै माथो जालायखो आरो जेबो जायाखै ओरैनो नोंखौ नागिरदोंमोन मा खालायदों आयै दुगैदों नामा दुगैयाखैहाय नै खिगासिनो खिदोंसो नोङो माब्ला खिनाय दानि बावसो खिनाय नामा दानि खिनाय ना दहाय खिनाय बेखौबो खिन्थालायनांगौ आरो नोंनो माबा थारमाने आंबो खिगोन ना बेनिखायनो आरो नोंहाबो खिनोसो ओंखारबाय होनबा आंनिया जाथ'वाखै गोबाव दंबावो दे जेसेबां गोबाव खिबाय था आंखौ बारा थान ओंखाराखै ओरैनो सोंबाय आरो दे खमसे खम आधा घन्टासो नांबावगोन खियानो मोजाङै गवाखै आंना दिनै गोबाव नांगोन आंनिया दे होमबा खिबाय था र' नोङो आंनि थाखाय दै गुदुं एसे फुदुंनो हागोन ना दे हागोन दे फुदुंनांगौबालाय फुदुंसिगोन आरो दे फुदुंनाय एसे आं हानाय नङालै दिनै एसेबां गोजांखादों एसेबां गुसुखा बोथोरानो दे जागोन दे आयै
आइया खिबाय थानायावनो आदाखौ फन खालायनो होनि र'। आइनिया दानो जाथ'आ होनदों र'। खमसे खम 20 मिनिट नङाबाबो आधा घन्टाया नांथारगोन। आइया माथो दै गुदुंबो फुदुंनो होदों आंखौ। दानियाबा मा खालायनो? नङाबा आदामोनखौ रायज्लायबाय थानो होनोसै ओमफ्राय आं दै गुदुंखौ फुदुंहैनोसै। आइया दानो मोनफैथ'आ दे, दानो जाथ'आ। थेवब्लाबो आइखौ आङो नेबाय थानांगौमोन। थाबनो फैना होनोबो हानाय ना। जेबो नङा दे, आइनिया बेसेबा गोबाव जाखायो खिनाया। थांसै र' माबारै? अबावबा आरो गोबाव जालांगोन। आदाखौ माखारै फन खालायनो थिननिसै।